मोथों आवा ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा इनि मोखां होंसेथों जोंनि बुबा गोरानि मोथों आवा ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा इनि मोखां होंसेथों जोंनाव फालै जानाय दङ दाख्लैल' गमरै थांथों जोंनाव थोंगै दांनाय दङ दफानि सोरां मोनांथों जोंनि बुबा गोरानि मोथों बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों Greta Tirpalen maronai Greta Tirpalen maronai Ay que chupa chole nai Ay que chupa chole nai Ki prasa ayo lokhung Ki prasa ayo lokhung Tini matai no maronai Tini matai no maronai Ay que chupa chole nai Enggak dah, zopornya perlu pergi kau jai. Enggak ceng, boleh pakai hai dah hai, jai. Sini titi edisi hapang di IM, borong menang musang sar, citaron dan deforman apa biasa panai. Zopor pakai pergi kau jai. Boleh pakai enggak ceng. TWFD ya fana Presiden borong nanjul Sobita Deburmana bias Tepa Dijakmai Sekretari borong menang Walsam Deburmana borong menangzuk Madam Kakuli Deburmana bawa bini sini mengriwui yang besar ngopaya asung na bagai kono kabai kubai koyo tai hai borong kare tak sente ba biasa borong menang tono ijo kela ba bahasa ini bagai borong koyo bawa tak biasa panai Bela-bela kena hambai sini जों di prasarok जोंनो फैगा गोबांनार 72 73 years रमै जों दाल बिदाल political party खायगै जों थोंजाङै फैमानि दामा गोसा खायफैगा दामा गुफुर दामा कसम जों गोबांमा political party बाय especially जोंनि national party बाय जों थोंजांमां दिनै अ जागा थाइबाव कमाहाय जों लायजा अमाहाय जरागो जों दाबायसना हाबो खायमा जरागो मोदाय हागे फायगे चिनि बुसकांगो बासा फायगे चिनि बुगाग्रानि लगायगो चिनि तिति एदिसि हाफांनि ग्राक EMs MDC rok jotona highly qualified jotona sacrifice kaini leaders rol जों बागै बेलागेना खातम थगो फान बानो बरनि बागै फान के दया बाखरगै बरन जों हायनाय बर मिलायनाय जों नखा जोंनि दिफ्रामो थावो तिति एदिसि इलेक्शन जरावो अमा हाय त्रिपुरा हासलेगो हयतो इतिहास सुजा खाना जे 2 বছর সরি
দুইনিसिम आराय मास दिबिसिंग कायसा रुलिं गभर्नमेंट बीजेपी आईपीएफटी सरकारनो मेसेज दै जों जे दिदि एडिसि हाफांखौ जे सरकार गठन खालामनानै एकमात्र बुबाग्रानि बागैसो अम सम्भव बुबाग्रा गैखे अम सम्भव बुंमाया आमनि बागैसो तामो सीपीआईएम तामो कांग्रेस तामो बीजेपी तामो आईपीएफटी जतनो बां बायमारायखे फायगै वादै पितल दैखौ फायगै 2 मास 2.5 मास दिबिसिंग जोंनि बुबाग्रानि याथै दलागो जतनो गाय फायगै जों दिनै थानसा उ कग्नो जों बिलाइ दं गामि थांलायै काखौदै बुंसं आनि जे ओपिनियन गा आंते गामि थाङै बुजौनानि दरकार सिंजाय आंखाय बोसों सातक जागा बोसों पितक जागा अ जागा अग्रा जागा तंनाय राव आमसानि काखौदै बुंसं जतनो सायमानो सायमानि कारणे तामनि बागै जों पितक जागा सातक जागा जतनो सायमानो जों गैनि बागै जों आ हाय बसै गारजा फायगा जों बसर चिनी त्रिपुरा मथा बुबाग्रानि नेतृत्वे सारा त्रिपुरा राज्य ताबुक चिनी हातै दफानि बागै खातन खाजा खलायै जतनो याप्रि बाक्सा फान बाक्सा खायै सामुं तांनाय दङ चिनी त्रिपुरा मथानि नाहार मुंतामो ग्रेटर त्रिपुरालेण्ड चिनी त्रिपुरा मथानि नाहारमुं ओ ग्रेटर त्रिपुरालेण्ड मायासा ओ त्रिपुरा मथा ओ हावो सामुं थांनाय बुबाग्रानि नेतृत्वे चिनी बुबाग्रा सौ त्रिपुरा सरक थांनाय 70 बছর लम्बुई बिनि सांविधानिक अधिकार माया बिनि सांबादिकनि अधिकारनि बागै विभिन्न दल आंचलिक दल खाय संग्राम खाय फैका फियाबा बिनि हातै दफानि बररक बांचिनानि बागै ताबुकभो ओ अधिकारनो मायाखौ ओ अधिकारनो नानानि बागै चिनी हानि बुबाग्रा प्रद्युत विक्रम किशोर मानिक दिनै मकलनि मुक्तुय हाव खिख्लायै कपालनि कलमतुय याकुंगाव खिख्लायै साया नोंया खायै चिनी त्रिपुरा सरकनो थानचा खायै बिनि सांबादिक अधिकार नानानि बागै आदाय खायनि बागै संग्राम खायदों ओ जागाव बुबाग्रानि थानचानि खरांनो याचागै चिनी ओ दुस्की एरियानि जत त्रिपुरा सरक दिनै थानचाव फायजाक दिनै तुरुखाय हातै दफानि सामुं तांथानि बुबाग्रानो लगिनानै हिनै सिखला युवक बुरिचुक बुरा जतनो तिनि बुस्कां आगुबै फायजाक बनि बागै तिनि ओ बाजार हातिओ चिनी लुकुतुम पांडा ओ फाय सकपायनाय जत चिनी ओ आमचाइनि लुकुरक चिनी नेतृत्वरक जतनो आं चिनी त्रिपुरा मथानि इंगुई चिनी ओ दुस्की एडिसि विलेज उत्तर पुलुनपुर एडिसि विलेज नंगुई जतनो खाकाहाम याफारो एवं लामसगो उसुक साइनो आनि ककिसिचा अरनो मथाग्रिखा जतनो खुलुंका त्रिपुरा मथा आयु लक्थं बुबाग्रानि आयु लक्थं चिनी ग्रेटर त्रिपुरालेण्ड दाकिनो मानथं हामबाय आसुक तंनायरो वातुई मानदेनि बागै दुकान रगत थांनाय आबो उंनायनो सालबो थांगै दङ हायफानो काथुरो गुखुरो मारो फारो जतनो जों जतनो मयतुमा नारकनाय ककरो गोफानो कक थाइसा दङ साइमिया चिनी ग्रेटर त्रिपुरालेण्ड बागै जों खाबाक्सा उंनाय माने नंगै बेलायखौनो खा दंथ'गौ आबोनो चिनी बुबाग्रा सनाव दागियो जों तामनि बागै ग्रेटर त्रिपुरालेण्ड नांखाना जों अ हावो बोसोर बोसोर बालगै जों गणतंत्र हा फायमाने यागुलो राजतंत्र पायै जों अ बुनि शासनाव दं माने बुइबाय शासन चालकजाक दङ ताबो अमायखैनो जों शासन खालायजागै दङ जों हिनो चिनी हा चिनी सिलाथाय केबो करे
वानसुगै नाय खेंखे जतने खावनो अ हावो तंगै चिनि हा हलायै जों बुसुक जरातै बुई बाय कष्ट रे जाखा अब साना साबाया ताको बुकुरो चिनि हावो तंगैनो जों बुई बाय सासन खलाय जागो चिनि हावो तंगैनो जों बुई बाय बुथार जाग दङ चिनि हावो तंगैनो जों बुई बाय गुलि जावै बुथार जागै दङ साल गोथां चिनि हावो तंगैनो जों बुरिर गणदर्शन खलाय बुथार जागो जों ब जागा तंखा ताको बुकुरो बिचार सानैबो बिचार माया आबोनि बागैनो चिनि बुबाग्रा अ हाने तिप्रासारावनो मोथांनानै बागै कायसाना दंगो चिनि कायसाना डिमान्ड आबोंगे ग्रेटार त्रिपुरालेण्ड आफ्रोसे नों बिचार साननानै बिचार मानाय नाय कहिके जों सानो साबाया इतिहास पाताय अ हावो चिनि बुरिर गणदर्शन खलाय बुथार जागमानि चिनि बरक जेन बिश्वजित देबबर्मानो फायारमेन बौ डिउटनि फिरप्रबनो लुकुनि बुस्रांगो सुइ टकमा हाइके बुथार माने आबोजों मकल बायथां बायदोंखा जतन नुबाय केना साल गोथां हुङा तेसार मांनै उ सिगांसे बुथार जागो साना थांगाय मार्केसिं जमाते बाय किरण कुमार जमातेयानो बुथार माने बिचार माया नबे ताको बुकुसन कोनो बिचार माया प्रियंका रियांगनो बुथार माने आबो बिचार माया ओमाय क्ले ओ त्रिपुरा हावो त्रिपुरा सारनि কত দর্শন কত বুথার জায়গা গুলি চাই কোনো ফানসং বিচার মায়া Puma suti pruse pumano rongman nangkung bun pumano rongman nangu suti pai kan kai khaisik nai nungpini uglok ma khaisik nai oboni bagoino sini puagra je jora rekha bosabo 2023 jora tui norok khamsa baksa tongni ang norok ni bagoi Greater Timberland TV naino awon bagoi sawo bo jora dini rioi dong जों नायखांखाय नुनाय जे borok जे महाराजा तंनानि जानानि थुनानि रांनि पियाल करै मुंसानि पियाल करै bo gesang bini राजबारियाव दङै शिलंनि त्रिपुरा केसलाव दङै कलकाता बालिगन्जआव नक दङ दिल्लीआव नक दङ अर थांगो नगो हाबै मानो अर जोंबाय bo regional parties namoy त्रिपुरा मथास नामय त्रिपुरा सारकनि यकमुंनि बागै तामगै चाइत्यक नाबा तामगै चाइत्यक नांखा आं आगेबो साइक्लांखागा ओ भविष्यत बानि खायजाक दङो जोनो पियकनि बसंनि बरक बुवाग्रानि बुसा बुवाग्रा प्रद्युत किशोर मानिक फायासा जों नायसिंनो मा दंनाय अ नायसिं दंमानिनो थांनाय 70 बছর जों नायसिंनाय मा दंखा बिनि ब फाइ सफायगासिनो जिनि जातिनो पियकनानि बागै आबनि बागैनो थांनाय इलेक्शनावबो जों त्रिपुरा मथानि एंगै जों साख्रि बाख्रि उन्नयन खायनायनि हिंसाया जों तामसा त्रिपुरा सारकनो पियकनानि बागै त्रिपुरा सारकनि यकमुंनि बागै जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड नायो ग्रेटार त्रिपुरालेण्डनि बागै से त्रिपुरा सारक 20 दफा बररंनो भोट रेडि नय ब साख्लायो अ ककनि मतेनो नरक जतनो त्रिपुरा मथाना भोट रिवय एडिसिओ रहरखा ताबो जों ग्रेटार त्रिपुरालेण्डनि बागै बुवाग्रानि नेतृत्व सामुं तां तंखानो एडिसिनि बिसिंगो तामो जुगिया फाइसिंनि उंगिया फाइसिंनि रां करै पैसा करै फानो बाहाय क्लाय चिनि बररंना जों सेब्रिमान अबसों वानसुक्लाय दङ आयु लखन